जाबाय दिनै सानाय सुनायबो दङ खारनो हाया मुलि थरसे गैया दासिमबो जानाय नोंथांमोना थामनेल आरो टाइटेल फरायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ बिराद डेन्जार टपिक जागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना एक्जाक्टलि फेसबुक नुखार जानो हागौ लोगोसे बारे बार माने जोंनाव माने रागाजों खंजों जिखुनु माने जोंनि बर' गामिफोराव बा भारत नाङैनो बर'फोरनि बिखायाव बिराद दुखु दं भिडिअखौ नुनानै भिडिअनि थ्रुयै जिखुनु जानाय लोंनाय संसार जानायनि जिखुनु माने बेले बेजे जिखुनु माने बेनि गेजेराव दाङाबाजि जानाय ओरैनो बुलाय खलाय जानाय सासे मानसिखौ सिखाव होननानै साजायनानै माने बुना बुथारनाय लोगोसेयै जों गासैफोरखौ हमना मोनजोबखाबाय लोगोसे बिनि गेजेरावनो दा जोंहा आदिबासि आरो बर'फोरनि गेजेराव माने बिराद न' सावलायनाय होरिनाय बुथारलायनाय जमलायनाय होरिनाय जिखुनु बोरलाथि लानानै थियार जानायफोरखौ नोंथाङा ससे माने भिडिअखौ नुखाजोब्बाय जानो हागौ लोगोसेयै बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन जोंहा थांनाय समाव सासे बर' सुबुंखौ बुना बुथारनानै आरो सानै बिफा फिसाखौ माने जखम खालामनानै मेडिकेलाव दोननायखौ नोंथांमोना निस्सय रोखा नुखादों माने सिखाव दाय साजायनानै बुथारनायखौथ' नुखादों नङाबा लोगोफोर बिनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन बिनि गेजेराव दावराव दावसिनि गेजेराव माने गामि गंनै हमनानै ला ओरैहाय आदिबासि आरो ओरैखिजा हमनानै ला बर'फोरजों लोगोसे दावराव दावसि जानायनि गेजेराव माने जोंहा मानगोनां जोंनि बे बिटिसिनि सोरखार सालायबाय थानाय बिपिएफ जोंहा हाग्रामा सारा थांनानै मिलायहैदों जाहैदों आरोना लोगोफोर आं मैयानि भिडिअखौ हगारनायदों लोगोफोर आं हगारनाय जादोंसै माने मिलायहैदों आरोना लोगोफोर गासै माने बर'फोर जिखुनु साउथ माबाफोरनि आदिबासिनि खाथि थानाय बर'फोर बा आदिबासिफोरखौ माने बोखाजोबनानै मोनसे रिलिफ बायदि खालामनानै माने बाजाराव माने दोननायखौ नुनो मोनदों आरोना लोगोफोर बिनि गेजेराव माने ससेखिलि भिडिअ होनो हागोन आं टटेलि बुंनो हागोन ससेखिलि भिडिअखौ नोंथांमोना नायग्रो नोंथांमोना एक्जाक्टलि नुखाबाय जानो हागौ इसिखौ खालामनाङा बिनि सायाव फंनैसो माने गोगोम बाथ्रा बुंगोन आं नोंथांमोना भिडिअखौ इसिखौ खालामगासिनो नायबानो जाबाय ससेखिलि भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो जों खस्थ' मोनबोबाय फिसाफोर बेसेबां साजालायाव गोलैनानै दङ जोङो दासिमबो जानाय गैया नै मैयानि फुंनिफ्रायनो 8टानिफ्रायनो जों खारनानै थाफैनाय हाफाफोर दिनै माइरं गरसे गैया हनै एसे होफैबाय जों फिसाफोरनो दा हनै फिसौ फिथाइ दं जोंहा बुरै मानसि जाबाय बिसोरनो जानाय लोंनाय एसे एनै खिस्रि संनानै होबाय फिसाफोर इसिबां खस्थ' खालामनानै थाबोबावनो जोंलाय दा नै जोंनाव गाननाय गैया जोमनाय गैया हनै ओरै बिमा जोंबा फिसा गैया फिसौ फिथाइ जोंहा बुरै आंखाल जाबाय दिनै सानाय सुनायबो दङ खारनो हाया मुलि थरसे गैया दासिमबो जानाय लोंनाय गैया बिसिबां सायज' खालामनानै आरो जों बिसिबां माबा खालामजाबावनो बिसोरजोंलाय गोदोनिफ्रायनो खालामजाबोबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय दुखु मोनथावथाव बिराद माने रागा जोंथावथाव जानानै दं नङा होमबा लोगोफोर सोरबा सहायहैनो गोसो दंब्लाबो माने सहायहैनो हायि रखम जानानै दं माने एसे माने थांनाय फैनाया सलुसनफ्रा माने गिलाव गिथाव जादों नालाय नोंथांमोना बेफोरबायदि साननोबो हागौ दै लोगोफोर आरो बेनि गेजेराव सोरबाफोर माने इउटुबारफोर जिखुनु माने गिदिर इउटुबारफोर थानायफोरा जिखुनु माने एसे माने जबफोर थानाय होनायफोरा माने एसे एला गावनि बिखय माने अनसुंथाइ होनो गोसो दङब्ला जोंनि बर' मिडियाफोरखौ लानानै हैनो हागोन आं डाइरेक्ट बुङाखै दादो लोगोफोर नोंथांमोनाबो ससियेल मिडियाआव ओंखारनांगोन भाग जानो हागोन लोगोसे जोंनि बर' सुबुंफोरखौ एसे माने जिखुनु माइरं बेगसे बेगनियावबो नोंथांमोना होयोब्ला एसे माने सहाय जागोन होननायखौ आङो नुनो मोनदों आरोना लोगोफोर आं बेनि भिडिअनि थ्रुयै आं बेखौनो बुंगोनखि जोंहा थांनाय समफोराव नै दाखालि बावै माने जोंहा हाग्रामा सारा माने आदिबासिजों बर'जों दावराव दावसि जानायाव मानसि बुथारलायनाय खारनाय सिखाव सजायना बुथारलाय होनायाव माने मिलायनानै दोनदों नङा होमबा लोगोफोर दायनिगिरिखौ जेनेबा हमना मोननायनि गेजेराव माने पुलिस बिफाना आयेन बायदि साजा होगोन होनना बुंदों आरोना लोगोफोर आयेन बायदिखौ सोर साजा होगोन आं दानि बेखौसो बुङो दे आयेन बायदिखौ सोर साजा होगोन नोंसोरसो नाथामना होनांगोन आयेन बायदिखौ साजाखौ जिबायदि आयेन बायदियावबोथ' जेनेबाथ' ओरैनो गलांगोन इयो नङा होमबा लोगोफोर बेयाव नोंसोरसो थुखे थुखा खालामनानै गोसा बिबानफोरखौ बा जिखुनु माने दायनिगिरि साजाफोरखौ नोंथांमोननि आखायावसो दं नालाय नोंथांमोनानो माबानो हागोन बिटिसि पुलिस नालाय बिटिआर पुलिस नालाय नोंसोरनो आयेनखौ दानाय बा नोंसोरनो माने पुलिस बिफानखौ हमनो होनाय बा पुलिस बिफानमोना लानायनि गेजेराव जेनेबा आयेन बायदि हगारना होनांगौब्ला बेखौ एकदम माने एसे माने आयेननि बेरेखा मावनांगौ माने बुथारखानायसो खालामनांगौ माने जायबायदि मानसिखौ बुथारदों बेखौ माने बुथारखानांगौ माने दानि बादै गोसोआव माने साननाय आंनाय दि आरोना लोगोफोर आं बेखौनो सानोखि बै समाव जोंनि हाग्रामा सारा जोंनि बर' बिमाफोरखौ माने गाबोन फुंनिफ्राय 8टा 9टासोआव जेनेबा तिलपार होगोन कम्बल होगोन जिखुनु गाननाय जोमनाय दख'नाफोर होगोन होननानै ससियेल मिडियानि थ्रुयै एकदम डाइरेक्ट माने भिडिअ क्लिपै गावनो थांनानै जाथाय जानायसिम थांनानै जाथाय जानाय गामियाव थांनानै जाथाय जानाय जायगाखौ नायहैनानै बेनि गेजेराव बाथ्रा खोथा बुंना फैनायनि लोगोसेयै दिनै बे भिडिअखौ आं नुफिनो मोनबाय आरो लोगोफोरना आंल' नङा बहुत मानसिफोर नुफिनो मोनबाय लोगोफोर सोरहाबा भिडिअ बानायनो गोसोबा भिडिअ बानायना हगारना होबानो जाबाय लोगोफोर जोंहा ओरैबायदि जाना फैयो माने नोंथाङा हाग्रामा सारा जेनेबा नोंथाङा सम मोनाखैब्ला नोंसोरनि केडारफोर नोंसोरनि सेलाफोर नोंसोरनि लिंकफोरखौ लोगो बेफोराव माने गारि जिखुनु बुस्थुफोर होनांगौ माने टाइम बाय टाइम होनांगौ
एकदमबारे बिसोर दा हमना ला बुरै मानसिबो होनना बुंदों लोगोसे सानाय सुनाय दंनो मुलि थरसेबो गैया होनना बुंदों बेफोरनो मुलिफोर नोंसोर डाक्टरफोर जगार खालामदोंना खालामाखै फार्मासिफोर नोंसोरो रायलायना होदोंना होआखै नोंसोरनि गारिफ्राव जेनेबा फार्मासिफोरखौ सोरबा दखानफोरखौ मोनसे रायलायना लाथ'नानै जिखुनु मिलाय सानदैसो बेफोर माने फार्मासिफोरखौ नोंसोरो एसे बायखांना दोननानै होनानै बर' सुबुंफोरखौ नायनो होरैनो बोराय बुरैनि सानाय सुनाय सोरबा डिलिभारि सोरबा गथ' गोरलै गोनां सोरबा 1 मासल' गथ' गोरलै गोनां होनना बुंदों नोंथांमोना मानो बेफोरखौ नोजोर होआखै हा मानो नोजोर होआखै बिटिसि गंसेयावनो थानाय जिखुनु आदिबासिफोरनो मानो गाग्लोब जागासिनो दं बिसोरो हा मानो गाग्लोब जागासिनो दं जोङो आं बिटिसिनि नङा दै आं माने बिटिआरनि बाहेरनिसो जेब्ला आउटडोर बिटिसिनि आङो दै लोगोफोर थेवबो बर'आ बर'नखा हा थेवबो बर'खा नोंसोर मानो इमान जाम्बा जोंनि दैदेनगिरि आफादगिरिफ्रानो जाम्बाखायनो जोंनि बर'फोरखौ बिराद नाख्रेबनो मोजां मोनदों दिनैसिम इमान बिटिसिखौ सल्नो हानाय सिप जालायनाय मानसियानिफ्राय दिनै जाम्बा थायो नामा हा नोंसोर दिनैसिम बिदि खालामनायावनोथ' जेरै नोंसोरो हमना ला 6टा जनबस्तिनो एनएसइउ हरनाय बा 6टा जनबस्तिनो एसटि होगोन होनायनि बिखौसो जालांजोबदों बेफोर बुस्थुआ नोंसोर इमान हाग्रामा सालाय बिराद जाम्बा हाग्रामा सालाय बेफोर खोथाखौ बिस सोना होआमोनब्ला दिनैसिम जोंनि बर'फोरा एसे सान्थि थानो मोनगौमोन नै दा गोदान बोसोर जानुवारि सासे मानसि जिउ खहा जालायबाय हा माबायदि आयेन गायो नोंसोरो बाथोन बायदिदोनो मानो इसोर बुजागासिनो दं बाथोन बायदिखौ मानो दमन खालामनो हायाखै बिटिसि सरकारा हा गाफ्लेजोबनांगौ आदिबासिखौ आं बुंबा डाइरेक्ट होखागोन डाइरेक्ट एसेबो नायनो हाया इसोरखौ लोगोफोर आं बेखौनो बुङो कि आंनो बुंनायफ्रा गोरोन्थि जाब्ला निमाहा होबानो जाबाय जोंनि बिटिसि सरकारा हमनानै ला मैयानि फुङाव जेनेबा जोङो जिखुनु बर' बिमाफोरनो गाननाय जोमनाय होगोन बा लोगोसे जानाय लोंनाय दालि रेसनफोर थाव संख्रिफोर होगोन होननानै तिलपारफोर गोदान खालामनानै जोंनि बर'फोरखौ मोजाङै मान दोनराखै गामि गंसेसो बा गामि गंसे गंनैनि मान दोननो रोङाखै थांनाय समफ्रावबो खोमा हाख्लाब जानाय होनाय जिखुनु बिराद खस्थ' होरि नुबोबाय जायो दा नैबे दा फिसौ फिलानि समावबो बेफोरबायदि नुफिनबाय होननानै बुंदों बेसे दुखु नांनाय गाबदो खैबार सरकार सलायबोखो नोंसोरो दिनैसिम मोनसेबो डिसिसन खालामनो लानो हाया बिटिसिआव बिराद बर' दं होनना बुंदों बिटिआरआव बिराद बर' दं होनना बुंदों मानो जागासिनो दं बाथोन बायदि आदिबासिखौ मानो दोनदों जोंना मेन राज दै आं बाथ्राखौ माने भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै जोंना मेन माने जोंनि माने सिंस्रि हारायानो गैला नङा होमबा लोगोफोर ना जोंना मेन सिंस्रि हारायानो गैला दा माने खोन्थाजों खोन्था नारलायनाय गावनि गादिनि गावनि माबानि जिखुनु माने थाखा फैसानि जिखुनु पलिटिकेल लाइन हाबजोबनायखौ जोंनि बर'फोरखौ गासैबो मिथिखायो रावखौबो खौसे गैया होनना मिथिखायो बेनिखायनो गुबुन हारिफ्रा गथ'बाबो बुंनांगौ नोंखौ बैनि गामियाव थाङोब्ला जोंना बिदि गैया दिनैसिम जोंनिनो जिखुनु माने बिराद मोनसे डेम बिराद गिदिर मोनसे डेमखौ होथेना दोननाय मोनसे डेमा जोंना गैला बेनिखायनो जोंनि बर'फोरखौ आथिंदो आखाइदो हासिबदो जिखुनु बुला बुसि खालामनो जिखुनु माने जोंखौ माने बर'फोरखौ रावबो गिनांगौ खाला मानो होनोब्ला जोंनाव नैबे गैलाना नैबे हाथिरा गैलाना मेन डेमानो जाहैबाय जोंना मानगोनां एक्स एनडिबि सारमोना जोंना सालेन्डार लानायनिफ्रायनो जोंनि बर' बिमानि मोखां सोम जानाय जिखुनु बर' सुबुंफोरनि जिउ खहा जानाय बर' सुबुंफोरनि जिखुनु जिनाहारि खालामना बुथार जानाय जाय एक्स एनडिबि सारमोन गैयिनि थाखायनो जोंहा सेस खारो मेन जोंना माने राज सारा सिंस्रि गैला नालाय बेनिखायनो जोंखौ दा जोंनाव हाथियार गैया होननानै जोंखौ माने नाख्रेबनो हागोन होननानै जोङो दा गासैबो माने जोंखौ माने नोजोर होनानै जिखुनु माने बोसोरफ्रोमबो माने सोरबा बुथार जानाय सोरबा जिनाहारि खालामजानाय सोरबा माने जिखुनु माबा खालामना बुथार जानाय बेफोरखौ जों माने ससियेल मिडियानि थ्रुयै बिराद नुगासिनो दं आरो जोंखौ गोदो गियोमोन जों बर'फोरखौ गोदो बिराद गियोमोन दै जितिया जों मुस्लिमफोरजोंबो जाबाय बहुद हारिफोरजों दावहा जाबाय ओरैबाय जोंना माना बे समाव जोंहा आफादा बिराद दंमोन एनडिबि सारमोन दंमोन लोगोसे आं मुंफोरखौ बारा बुंबाय थानो गोसो गैला जोंहा हमना ला संबिजिरमोन दंमोन जा बहुद माबा दंमोन आफाद दंमोन बेफोर जा दा गासैबो जिरायजोब्बाय बिनि थाखाय जोंखौ माने बिराद नाख्रेबनो मोजां मोनबाय बेनिखायनो माने आं गासैबो बुङो सांग्रां जानांगौ बिसोरो बोरला दानदोंबा जोङो जं दान बिसोर बोरला गावोबा जोङो जं दान ओरै खेला मारि हरनाय गोफार थिंनि सोजोबना ला बिजौआव दान्दा बायदि गोलाव गोलाव पटिं सिस्टेम खालामना ला एकदम खियावखौ खुबैनांगौ गंब्रै गंबा लाखा सासेयाव सोर दिरायनायनि लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना मानसिफोर सोंनो गोसो दंब्ला आं कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय लोगोफोर आं साननैसो फेसबुकाव ओंखाराखै आं फेसबुकाव ओंखारनांगौबा ओरैबायदि डेन्जार बुंखागोन माने आं एकदम रागाया आंना डेन्जारखा आं दिनै भिडिअखौ एसे मोजां लोगोफोर आं बुंनोब्ला सोरबा सोरबा मिलायफ्लांदोंबा गोरोबफ्लांदोंबा आंखौ निस्सय माने बर' हारिनि फिसाना गोरोन्थि थाखाय निमाहा होगोनखौ मिजिं थाबाय लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों